जानाय टेन्सलां खाजि जानो नागिरदों आंहा बेखौसो होगोन ससेखौ सर मुसिनाय आंनि फाला मोनदोंमोन गोमोनथारनि मोजां आयु मानोसि गोथाव लायनानै टेन्सलां गिदिर नायबाय थायो आङो मिनिनाय मानायानो बोबाय आंखौ आबो लखानि थाखाय जिरि होनांगौ आंनि थाखायसो जाग्राफ्रा नुवाखै मेनला जालायो मालाय आलासि जाफैदों बिसोर जोंहानाव आं मा थागोन मिथिलायो टेन्सलां खाजि जानो नागिरदों नैलै जा बुरजा जाबाय जाफैद' लगायग्रोजोबगोन होनदों बेयाव एक्सिङा बोरैबा ग्रोब ग्रोब जाथारदों मोखांखौ एसे साफा सोरबा हौवाखौ गोसथोनानै फाग्लि जाजोब्बाय नोंसोरो माने आं बेखौ मायाव मोजां मोनदों फिल्टार होआलासिनो नेचारेल केमेराजोंनो बियो बिदि खालामनानै नागारदोंना नायनोलै मालायफ्रा फिल्टार होलाबायोना बे होआखै मिथिगौ बेसे गोसोमैनो बानायदों मिथिबाय मोखाङा जेरै दं एरै दं बानायदों ओंखायनो मोजां मोनदों आं बेखौ बानायनायसो बिनिफ्राय मा दंबावो बानायनाय बुलायलायदो होनबा बियो एकदम जानाय नङा मिग्रबाबो आं ब्लग बानाया सानदोंमोन ओमफ्राय केन्सलांनि थाखाय बानायबाय आं केन्सलांनि थाखाय बानायबाय आं ब्लगखौ बानाया सानदोंमोन आं ओमफ्राय बानायबाय केन्सलांनि थाखाय सिखारबोराबो सिखारनानै सेभ खालामनानै लालायबाय नामा जाया केमेरामेन आइ थांनो होननानैसो इदि बायनांगौ सौग्रानै गांलांगोलै नै जाग्राखौ बिसोर फैबा हामसिगौमोनहाय एसे इन्टारेस्ट जाबावनायनि माबा एसे थाबावनाय मोनलायलांबाय दा सानानो मोनालाजोबबा आं थांबागोनलै आं हारसिं बुंग्रा एरल'नानै जायखिया नै आरो सेराव दैमा सेरबो दङ जाग्राफ्रा नै मावग्राया हारसिं सिबाय बानलुखौ ओमफ्राय नै माखाला बिफाङाबो दंमोन आरो ना आरो ज' थानानै आरो बिनिफ्राय खुसि मा दंबायो जेबो गयबो दं बायदि मोनलायबाय जौ गोरानबोमोन बैसागु जा जायो फाग्लिया लांदां जाथारना ओंखायनो जोंनाव ओमफ्राय मालाय मावनायखौ जाया नै गाव मावनायखौल' जागोन सानानै मोनालाजोबबा आं थांबागोनलै आं हारसिङाबो थालांगोनहाय आं हारसिंनि थाखाय भिडिअ नांलायबाय थागोन दायो खाजिया जाहांबाय नै ओमफ्रायो नै बुंग्रा एरल'नानै दिना आं खालामदों केमेरायाव एसेल' नुयो रियेलाव जा बुरजा ओमफ्राय केमेराखौ स्टेनाव आराम लगायदो केमेरायाव एसेल' नुयोना गुवार खालाम संख्रि नांबावगौ र' दानख'नालै संख्रि नांबावगौ जेनेबा आं मोनसेयानो आयौ ओमफ्राय दायो बुस्थुआ एसे बुरजायैनो दङ फिथाइया ओमफ्रायो बेलाय एसेल' नुबाय केमेरायावबो एसेल' नुबाय ओमफ्राय फिथाइयाथ' बुरजाथार 20थासो 30थासो दंदां हाबाब संख्रिया मालाय मोसौनि ना बोरमानि आलौना जालागासिनो हनै आखाया हारसिं बुंथे बेलौवो जादो जे जानाङा गेम गेलेग्राफ्रा मोनजाया होनखाबाय जाखांखाबाय थाइसे जाथारगोन जालाय मोनसे गोखै आंनि बांद्राय आं दिनै खावाब्लै ओरै फै आंनि खाथियाव जाजानोब्ला नङाब्ला ओमफ्राय आंबो जानो जाथारदो जा होनदों मोनसे होनांगौ फिननां आं जानो गोथावखौनो मोनासै बानलु होबा गोथाव जाखाया संख्रि फोनाय जा होनदों आबुलखा संख्रियाव एसे फोनाय जानायसो गोथावसिन जादोंमोन दे मोनसे होद इबो गोथाव जादों बानलु गुन्दै नांगौ बानलु गुन्दै गोरान बिदिजोंसो गोथाव जायो हा सोलाय देलाय साथाया फैजोब्बाय ओंखाम जानो नंला सान्दुं फैबाय साला बैथिं साया उनाव फैनाय उनाव दोनसै बिसोर दोनला मानो जागोन goyari sehat bosmotar sekhara goyari ayo anjir coba hadi ambo goyari hadi saya goyari bosmotar lagi jalan mantap sesat saya bosmotar kecil mana kep video bra tahu
자유전 작품 패턴을 보내줘. 그나 사브리데 올려봐. 사브리데. 이렇게 잘. 아니 이러시면은가? 이제 나 신경 쓰지 마세요. 잠시. 이마. 남자리. 고야리 사너이. 나비 소정. 많이 나오는 고야리. Mainao मोनाव आलासि जाहैखांनानै फैनानै नै हाबायाव फैबाय जोङो मेहेन्दि खालामसै बा दाइरेक्ट फैबावबायसो हाबायाव फैबाय मेहेन्दि खालामनोसै माइनाव मोनाव आलासि जाहैबाय फैबाय आरो मेहेन्दि खालामनो हाबबाय आयौ आन्दायो होन्दों लामाफोरखौनो हाबायाव ayo aja Runialah nih yang jogetan horpakan malah yang jogetan horpakan boha bere are nih yang jogetan benar le ya hai ma lagi ba warna lah ya, mana warna mau? Kuning sih, kamera kamera. Coba ini kuning. Coba lihat ya. Video mana ini? Coba lihat, coba. Satu ya, lebih baik. Kau bisa sini dong, ambil azab cara dan nalan aja. लागायनो सुरु खालामहांबाय थियारि जाहांबाय लागायसिगोन एबार गाबोन फुङाव बिसमुरियाव जायखारलांसिगोन बे फुङाव ना बेलासियावसो बिसमुरि ना बिष्णुपुर बिसमुरिसो उलुबारिखैजा बिष्णुपुर जों मोसाहैगोन ना 14 थारिखआव लास्ट बिदाय बिष्णुपुराव दे लागायहांदो सोरो जाहांदो जोबहांबाय नै मेहेन्दि गानायफ्रा गावबा गाव जों नोंसिनि गामियाव मुरि जाहैगोन ओमफ्राय हौवा गोदानजों भिडिअ कल रायलायगासिनो खोनाबाय गावबा गाव आखिदों ओमफ्ाय जोंथिंसो नेट नाङा ना हिनजाव गोदाननिया आखाइ खालखानिया जोबसिगोन बिखुंजों दंबावो दि होनलागासिनो केमेरायानो जायानो नेटानो नाङाखै नेटानो नाङाहाय गुमै हिनजाव गोदाना नै बेयावसो दङ आखाइ बिखुंथिंल'सो मालाय मेहेन्दि गागासिनो जोबहांबाय नै मेहेन्दि गानायफ्रा गावबा गाव जों नोंसिनि गामियाव मुरि जाहैगोन ओमफ्राय हौवा गोदानजों भिडिअ कल रायलायगासिनो खोनाबाय गावबा गाव आखिदों ओमफ्राय जोंथिंसो नेट नाङा ना हिनजाव गोदाननिया आखाइ खालखानिया जोबसिगोन बिखुंजों दंबावो दि होनलागासिनो केमेरायानो जायानो नेटानो नाङाखै नेटानो नाङाहाय गुमै हिनजाव गोदाना नै बेयावसो दङ आखाइ बिखुंथिंल'सो मालाय मेहेन्दि गागासिनो जोब्बाय फिनिश जाबाय हरलाय आखाइया मोनसेया बैयो राननानै गाजोब्बाय ओरैहाय एसे दंबावो
Simple. Ebar bergosing na akisar na gitu. Mari jalan mansi ni ubus tapi. Kamsi lada. Jangan nangis, jangan zebsi. Jangan dania zebban. Mereka kasih ya. Kalau di kau ini, action dulu. Oh, jadi lagu parni. Nang kan yang alam. Nai bulu bulu, mana jepun kan nai. Daya nai. Shri jagar jagar bas ni jalan mana kai. Kamu siapa? Kau nung juta nung, pasti jauh pada. Ang mudan jupain dong. जोंना मेहेन्दिया जोब्बाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओमफ्राय आंना मेहेन्दिया फुल्लेले सुजोब्बाय मोनाबायना मोजां मोना मबाइलाबो दाम खमनि दा 11:30 जाबाय टाइमा ओंखाम जानोसै थांनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गुड नाइट बाय बाय खोमसि खोमलावजों फैबाय